আমরা সবাই জানি যে রিয়াং জনজাতি গোষ্ঠী এখানে দ্বিতীয় বৃহত্তম জনজাতি গোষ্ঠী হিসেবে পরিচিত এবং ত্রিপুরী জনজাতি গোষ্ঠীর পরেই এই রাজ্যে তাদের বসবাস। জানা যায় যে বর্তমানে যে বাংলাদেশের যে চট্টগ্রাম পর্বত সেখান থেকে ওনারা অনেক আগে ত্রিপুরাতে এসেছিলেন। চট্টগ্রাম বাংলাদেশি ভাই আমাদের কোনো প্রিয় মানা নাই। সিএম ডক্টর মারি ছাত্র চট্টগ্রাম বাংলাদেশি ভাই আমাদের কোনো সাবই মানা নাই। হ্যাঁ চোপা চলে নাই। जों दिनै भिडियो जायगा गोबां आपडेट नोरैनाय पाइथक जरानादि जत बुजिमानाय नम्बर 1 रियां रक बांग्लादेश नि दा नम्बर 2 चटमासे चेराइ क्लैनि रम्फेरे बुथार मानि नम्बर 3 बबाक्रानि आपडेट ओके फाति ताबुक मेन टू मेन पॉइंट जागा पुलानो काशा क्वेश्चन जतनो सोंनाय त्रिपुरा हास्तेव रियां बसं बरनि फाइ बांग्लादेश जतुग्रानि दा फाइबाय कमेन्ट के सादि तांगि हेनकाय लाइथने हजागिरिनि कायसा पांडव त्रिपुरानि सीएम डॉक्टर मानिक साहा जत लोगोनि बुस्कांगो कक साका रियां बसरक आगि बांग्लादेश चटुग्रामनि से त्रिपुरा हास्तेव फायो बरक बांग्लादेशी से हेनै सीएम डॉक्टर मानिक साहा साकबायथानो सागा बाट आकक बुसे कुबुयें खाना कुबुदे रियां रक बांग्लादेशी अंगमा कलायखेना सोंमंग ताबुक आरोनो गोबामा कासाजा बाट जों आगिनि सिमि साइमनो रियां बसं आगिनि सिमि त्रिपुरा हास्तेव तंगि तंगो बरबो त्रिपुरानि न खबजागो आबकि जत त्रिपुरानि तिप्रासा 19 दफा मिलुइ कथाय तमनि बिसिंतिनो जोंनो गोबामा लुकुनो तिप्रासा हनै सिनि जागैबो जों फायो एबा साजगैबो फायु आमो कुबुइक आबुनो कारेचिनि रियां बसनि लुकुरक मिजोराम आसाम म्यानमार बांग्लादेशनि चिटागं हास्तेव तंनेरो तंगु एन रियां बसं पुला इन्डो मंगोलिया जातिनि फायो हनैबो जों साइमनो बर'नि लैंग्वेज भाषा अंका कावब्रो रियां बसंगो गोबामा टाइटेल मंगनो तंगु आरो बिसिंगो जतनेसे गोबांखौ मेसकाबाय मलसय आबुकि जे मेनकक हेनकाय त्रिपुरा हावा आगिनि स्मिथ तंगि तने रियां बसं अ त्रिपुरा हानि बरक तिप्रासानो खबजागु बर बांग्लादेशनि फाया थिगनो ओनलि जराव रियां बसनि बाक्सा लोको फातर हासिनि फाये त्रिपुरा हाव हाबबाकेना टांगि हेनकाय बांग्लादेशनि तका कसम जे त्रिपुराव हाबै तमानुके जिनि बुकुं बारले टांगि फातरि फाये जिन त्रिपुरा हासे तंमे तनायबा हेनके ताबु कले आमोसे जों जत 19 दफा आगिनि सिमि त्रिपुरा हानि तिप्रासा हनैनो थानसेके तंगि तंलायु बाट लाथने सालो सीएम डॉक्टर मानिक साहा चिरिगी साइतंका रियां रक बांग्लादेश चटुग्रामनि से त्रिपुराव फायो हनै आपति कक समाजरा सीएम मानिक साहानि गाना तंनाय एमएलए प्रमोद रियां और एमडीसी संजीव रियां ने तांगि मुंसाबा कक सारागिया जों त्रिपुरा हानि बसासे तिप्रासासे हनै जों बांग्लादेशनि फाया आबो हाइखलायत तामो कक थासाबो सारागिया खना अन्याके तामो बीजेपी पार्टी दं हनदे बीजेपी नि बागै मुंसा कक सारागिया अंगमा कलाखिया जिनि भिडियो नायतने जत दारा बायतोटे मोनाय सं अककनो वान सुगे नालेदि सुतो आमसक सिमिया एमएलए प्रमोद रियां न कल खाइबो काम हामे कक सिंका फियाबा एमएलए प्रमोद रियां चालाक थकाय साका आमो एडिट खाजक बुसे उल्टा पुल्टा खलाये भिडियो एडिट खलाये अपलोड खायो आबा हाकिसे कक सामने नुकजाकसु प्लस बीजेपी पार्टीनि बाक्सा बरक हेनकाय सावैबो तंका खुब करoi तांसिल बंखा करसे साजाकनाय सीएम मानिक साहा आतिके सामने नुकसाखा आबकि सानाय आरे अ भिडियो एडिट खाजाकदे एबा ओरिजिनल दा पब्लिक लुकोके नुगेदिबा ते तांसिल खु करैपनो साजागो हनै साना सिगां सीएम डॉक्टर मानिक साहानो काहामके नायदि ब यागो खाता कतरमा तैयै अ खातानो नायसे काहामके परवि साइतंगु बाके खु करै साजागो हनै सानामु सुंखाना लुकरक वानसुति रियां रक बांग्लादेशनि फायो हनै साजामा अलफानो कोसुक साका तनाय एबा बीजेपी पार्टी ओ जेरियां बसनि एमएलए एमडीसी तनाय रक तांगि मुंसाबा कक सारागिया तार मानेके रियां रक बांग्लादेशनि दा फाकेना जदि बांग्लादेशनि फाया हनकाय खरां तिसादि सीएम मानिक साहानो कुबिकक सादि कुबिककनो रिप्लाय रिदि जों बांग्लादेशनि फाया जों आगिनि सिम त्रिपुरा हाव तंगो जों त्रिपुरानि खरकसा बरक नागरिकनो खबजागु आमा हाके साना नामनि फियाबा बीजेपी पार्टी तनायचिनि रियां बसनि ताकुक सं जे सीट जे पोस्ट आसुक तनेरक मुंसा कक से सारागिया अन्याके साबु साइमान पोस्ट सीट चेयर नि बागै पॉलिटिक्स थंगमांगदा दफानो फालिरना नाकिया आबा हायरो अंगै तंग हाके सुदु कासिकोनो सानाय राजनीति पॉलिटिक्स नि बागै अ सीट चेयर नि बागै फानो दफानो ता फालदि आमो ब्लेकन सायकलायु जिनो भिडियो नायतोनाय
joto jati joto riang jomatia morasing deborma जों अजगा केबो जाति जाथोते हामेसायाबो साना थांगिया जों नायो joto तिप्रासा 19 दफा थानसागे तंगनानि ते रियां बसंरक त्रिपुरा हावनो आगिनि सिमि तंगै तंगु अको कासे मथुनारदि रियां बसंरक आगिनि सिमि त्रिपुरा हाव तंगै तंग बरबाहानो अ हानि बसाना खबजगु हिनके आमसिक joto नों आंसिं joto शिवि सेमान तंगो लाइथानि सलो सीएम मानिक साहा आमा हाके रियां रो बांलादेशी नि साप्रोले तांगि ताउ बीजेपी पार्टी नि केबो खरसे खरांति सांखना आंदेशिया बुदेशिया लुकुरन वानसुक सितुं आ कमनो तिनो वाइटेप नि सुरज देरमा बताम साका नायनेदि वाइटेप नि सुरज साका आंले प्रमोट रियां एबा सन्जीब रियां हाय अंगि मानगला किसिसा पुस किसिसा रांते मन्त्री नि वानसुमुंनि बागै निजिनि कम्युनिटी एबा दफानो फालनानि फियाबा आमा हायरक नेशनल पार्टीओ सिनि नोकनाय रिजनल पार्टीओ नोकलाक आओ अककबा एकदम ठीक नामानि नता रांते मन्त्री सिटनि बागै दफानो फालि तमानि न नोकजाकु आमा एकदम कबि कक्सि नेक्स्ट दरनज त्रिपुरा साका एमडीसी सन्जीब रियां नि प्रेस मीट नोकै क कासिनो सानाय साकनो बांलादेशी हिनि को सिमारा कलाख्याना जिनि बुरो रियां रक इ अंगेफन मानो मुंसा कक्से साराय हंगाबा मुंसा कबो रिप्ले रुइमाया तारमाने साकनो बांलादेशी हिनि गो सिनामानि न कलाख्यानाता आरते ताम सानायबा जों सागाय जोंसे हामिया बयबे हेनकाय बांलादेशी हिनि पनो साजागै तमनो ताबो जों साकाबा हामिया हंजावनाय हेदिबा सो चिनि तरा बाइटोटे मनासं सीएम मानिक साहा लाजक सालो रियां रकनो बांलादेशनि फायो बांलादेशी हनि साजामा ककनो खनाय नोंले तामो वानसुक कम्युनिकेट सादि जोंले ब्लेकनो साजागिया बिकज जों जतो 19 दफा तिप्रासा अ हानि बसा त्रिपुरानि आबगे नोंबो खरकसा रियल तिप्रासा अंगै तिप्रासन हामसाके अ भिडियोनो शेयर खदि जतो लुकुनो काम हामे नुगै सेमन्दु तामनि हिनबा तिनि सीएम मानिक साहा रियां बसं रकनो बांलादेशी हनि साइतंखा खना एबा ओलो कोबनि दफानि कोबनि जात बसंनोबो चाइना मंगोलिया बार्मिस चिटागं हनिबनो यासिसुरि साइतमनु आपति तमु हेनकायबा बांलादेशी गोबेक देशावनि हिनजिनाय रियल बांलादेशी साबुं खना सोंमुं कासा जाक अ सोंमुंनि आन्सार नेक्स्ट भिडियो नांगि शेयर खदि जों भिडियो तो बनाय रियल बांलादेशी साबो ओके फाटिगे चिनि नेक्स्ट भिडियो अपडेट किसा जों सेमान लायनो लाइथानि सालो 14 मासनि खरसे बोरि बसना रम्फ्रे बोथारमानि कक नरक जतो सायमानजनो अंखना ब्लैक एंड वान मासिंसा आव जिने तरा बाइटोटे मनासनर कोने खनाका लाइथानि सालो पानी सागर 14 मासनि बोरि बसनो मांकथै कलाजक मानखा चेरानि मांकथै मानवा ओलो बाके थेक्याहने बिनि साक बडी नालै पुरो नुखा ततरा सेबे रम्फ्रे बोथार जाक माने अ चेराइनो हपुं रम्फ्रे ओइ बोथारका आमा हाइता ब्लैक एंड वान मासिंसा दुनिया गथां तंगति तामरक खनावै नुकना तंग सायमानलिया अ चेराइनो रम्फ्रेनि चला इको आमनो ताबु खिंके पुलिस बाय मानसाखा रमजाखा आमसे कटरमा बोरा बासे 14 मासनि चेराइ गले रम्फ्रे ओइ बोथार जानानि आमो किसान को गयासि एकदम आन्दाज करे खाटास बागपार स्वाक नंगे कैफे खलाय 14 मासनि बरिनो सुदे फियकलिया आमसुदा मारंग बाखिया वानाव हासियो दुनिया तंगे तेताम नुनो तंको बतंखा बुरा को होय यां तंखा 14 मासनि चेराइ गले बाहान चेरागिया कोना 14 मासनि चेराइ बसले बाहान दागनि बेहेदेबा अ 14 मासनि चेराइ गलेनोसे बाहाके रम्फ्रे नामुसुंखा बेलायनो वानो हासि ओके फादिके चिनि नेक्स्ट अपडेट दिनै आगरतलानि रबीन्द्र भवनो जयनिं मीटिंग अंथानि गोबां लोगो बीजेपी आईपीएफपी सीपीआईएम याकारै तिप्रामथा पार्टीओ जयन खायखिया टोटल 316 फैमिली मानेखाय 316 परिवार फैमिली तिप्रामथा पार्टीओ हाबलाखिया आरो भोटार्स दंग 2123 2123 जन भोटार तंगु जे तिनि तिप्रामथा हाबनाय रक आमो जतनो बुबाग्रा तिनि नोकै बिनि खाबाय लामसोगि गाना बासाय फान्देमानि नोकसाखा सालजा जों तिप्रासा गोप्लायनाय होनाय आमोका जे नर आपडेट दिना तमनि गोबांमा पुलियातो लास्ट आपडेट दुइनो फाकिया